थ' दिनैहाय नेक्स्ट मर्निं आरोना थ' मैयाहाय जेसे हायो माने खामानिफोरखौ मावबाय ट्रेनिंआवहाय ओमफ्राय आं दखानाव थांबायमोन आरोना जोंना माने 2टासोल'सोमोन लायरे ट्रेनिंआ ओमफ्राय थ' जोबनानै आं दखानाव थांबाय ओमफ्राय दिनै नेक्स्ट मर्निं ओरैबायदि फुंनिफ्रायनो गरम आरोना थ' दासो दखानाव थांदों आरोना आङो दखानखौ फंबायमोना खुलिखाबाय ओमफ्राय दा माने गोबाव जाबायमोन आरोना मोजाङै ओंखामफोरखौनो टाइम मथे जानाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय बिराद दुरबल मोन्दोंमोन आरो आङो बेखायनो फुङावनो सिखारनानै ओंखाम ओंख्रि संखांनानै माने जि हारि सुनानै दासो माने ओंखारनानै फायदों आरोना आं थांगासिनो दङ दखानावहाय ओमफ्राय दखानाव दसे थानोसै दखानाव दसे थाखांनानैहाय आरो उइभिङाव फैलायनोसै आरोना थ' ट्रेनिंआवहाय थांलायनोसै ट्रेनिंआव मा मावनाय जायोसै आरोना दिनैहाय थ' जोंनिया माबाखौ दाखांबायलायरे मा होनो दाहांदोंसै आरोना मा होनगोन आर'नाइखौ आरोना ओमफ्राय दिनैहाय माबाखौ जागोनदां सादोरखौ दानाय बिदि जागोनदां आरोना ओमफ्राय आरो गुबुन सोंगासिनो दं आरोना थ' जेसे हायो सेयार खालामलांबाय थानोसै आरोना ओरैबायदि लावथब लुथब खादा एखदम ओरैबायदि सान्दुंखा ना थाबायनासो थांदों गारिबो गैया फंबाय लाना हांग्रोबाय दा थांबाय थानोसै ओरैबायदि मेंखाबाय आरोना सान्दुंआबो ओरैबायदि गरम ना दा माने ओरैबायदि गरम खालामदों ओमफ्राय नै गिसिब लाबाय गिसिब लानानैहाय साथा गिसिब लानानै थांगासिनो आरोना आङो ओरैबायदि गरमखा ओरैबायदि सान्दुंखा आरोना सान्दुंआनो खाथ्रा सान्दुं इथिंबो दखान दङ नै बेखौ खादों आरोना खाग्राया खानायजों लोगोसेनो नै इथिं माखासे सोंगासिनो मैयानि आदा सोंनायानो ओमफ्राय जुस लोंना लानोसै आरोना लोंना लानोसै नै रासोआव खायदों आरोना बेबायदि नुनासै सिदा जादों लाखानांगोन दा खेबखांनो मानो आइदि लोखि साराया गोलाव लायो मोजां नाय केमेरायाव नायबा माबाखौनो आन्दायजोबगोन आं सिखारना लाबाय बाजै सिखारनाया लाब्रा मेगनाव नाहरनाङा गोरनाफोरा फिदिंना नै मोसानोसै दा ay jor kilo kami garuman jor kilo kami cameraman kalau nani tadi ya dia ya mainan apa cing makase bazi aja hayo mate Sutam na lang din. Pasay. Mapur bungda bungda. YouTube ni geser kan. Kari sama, kari coba boleh kepernya video thalangan binya, aicinga. Gerna kan mesti. Aduh, mana sanggul kalau thay. Zolai. Alu dalu ale. Hari ini mari josma asihan. Ambil sih mana josma ya. Ini sulinya menhia kali ini. Gerna sih menhian, tapi ini binya. Biar dak muda thadunga. Oh, ya. Jadi benar ada biar resort kena resort thadunga. Jadi benar kena. Zona ada nama dong ini. Zona istilah bina. Sampai nak menunggu. Oh, ya mulai deh, sih koi. Ada nih punya. मा खालामदों बाजैयालाय सावदों
गोदान दिनै इयावनो मोननै खाबाय नै मोननै खाबाय नारा रासो माबा যদি আমি ইয়াৰটা বাচি যাই থাকো না তেতিয়া গ'লে দুটা গ'লে আমি মিষ্টেক আমি সিফালতো আনিলে এইটো সেইটো এটা ধৰিলে দুটা আহে না এইটো অ'কে আৰু আমাৰ এইটো ধৰিলে তিনিটা আহিলে তিনিটা হ'ব আৰু সিফালতো ধৰিব লাগে আৰু মিষ্টেক বালা मोनथाम এতিয়া মিষ্টেক হ'লে এতিয়া গম পাই যাম আৰু মিষ্টেক নহ'লে দুটা কাৰেক্ট আহি দুটা হ'লে কাৰেক্ট আৰু গতিকে ধৰোতে তিনিটা আহিলে তিনিটা এইটো মিষ্টেক হৈছে আৰু मिस्टेकबाबो खायना होनांगौ ना आरो मिस्टेकखौ लगे लगे गम पाइ जाबे बिदि बयनो बिदिनो जादों दा बेखौ सेबनाय थादों बिसोरो हनै सेबनायलायबाय थादों आं बोरमाया फैनो आग्लायबावबायसो नै मिसिसांबा बुरजा गिदिरबो दानो हागोन आरामसे दख'नायानो जागोन itu আপনারা ইউজनो होनांगौ कमत नापाय नेকি दायो अइबिंनिफ्राय फैबाय आरो ना अइबिंआवहाय थांनानै ट्रेनिं लानानै फैबाय ना ओरैबायदि गरम दखानाव फैफिनबाय आरो आं अइबिंनिफ्रायहाय थ' जायफ्रा आंनि बे अइबिंनि ट्रेनिं लानायनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो ना जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय आरो सोरबाफोर गोदानफ्रा प्लिज अननानै चेनेलावहाय प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो ना नायनानै थालां स' गोदान आपडेट होबाय थागोन आरो ना आं अइबिंनिनो भिडिअ जागासिनो आरो ना दा दसेहाय ओरैबायदि नो खना रासोआवबो सोना लाखाबाय आरोना थ' गाबोनहालागै थिखांनाय जासिगोन आरोना दाजेननाय जासिगोन बेखौबो थ' जेसायै शेयार खालामलांबाय थागोन आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै